So friends, जों नोंथांमोनजों दिनैनि बे टपिकआव नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों नोंथांमोननि क्लास 10 नि बाय'ल'जि चैप्टार बे जाबाय खोन्दो 9 बे गिबियावनो जों खोन्दो 9 खौ डिसकास खालामगोन आरो नोंथांमोना बेखौ फरायनायनि सिगाङावनो मा मोनथिनांगोन आथोनारि आजायनाय आरो आथोनारि नङि आजायनाय बेखौ मिथिनांगोन दा बेखौ जुदि आथोनारि नङि बुङोब्ला नोंथांमोना बेखौनो बुजिनो हायो दि बेवहाय आथोनारि आजायनायाव जो-जोलाफोरा बाहागो लायो आरो आथोनारि नङि आजायनायाव बेयो मा मोनबो बेबायदि बाहागो लानाय नङा आरो आथोनारि नङि आजायनायनि एग्जाम्पलफोरखौ जोङो बा बिनि जा जोङो मानसि माहारि बा जिउआरि माहारिफोरनाव जोङो बेखौ नुनो मोनो आरो आथोनारि नङि आजायनायफोरखौ जोङो लाइफांफोरनि बेलायाव जोङो नुनो मोनो आरो बे फरायाव जों बेखौनो डिसकास खालामगोन आथोनारि नङि आजायनायाव मा गोबां फोलेर सोमजिहोनो हानाय जायो बाट आथोनारि नङि आजायनायाव खम फोलेर बांहोयो दा बेवहाय मोनसे मा बिदिन्थि होदों बेवहाय मा बिदिन्थि होदों जुदि जों खुसेरनि मोनसे दुब्लिखौ नोजोर खालामो एखुथा लाइफांफोरनि गेजेराव जों जोबोद एसेल' रोखोमफोर मोनो दा बे मोनसे जाबाय एग्जाम्पल हमना ला जों खुसेरनि बागानफोराव थाङोब्ला जोङो खुसेरखौ माबोरै नोंथांमोना खुसेर गायनायखौ नुखाबाय खुसेरखौ जोङो बेबायदि गोजौ आलि होनानै बे सायाव गायनाय जायो आरो जोङो बेबायदि माने दानस'नानै खुसेरनि जा बिजौ बेखौ दानस'नानै जोङो बेबायदि थुयै थुयै जों गायनाय जायो आरो बेफोरनि जा आजायनाय बेफोरो आथोनारि आजायनायनिख्रुइ जोबोर खम जायो दा बेखौ जोङो सोलोंदों बेवहाय बेनिफ्राय आरो नाथाय मानसिखौ हमथानानै माखासे जिउआरिफोरनाव जा आथोनारि आजायो आबुं रोखा रोखोमफोरखौ गुबुन गुबुन एखुथा जिबफोरनि गेजेराव नुनो हाथाव दा मानसिखौ लाफानो गुबुन जिउआरि बा जिब जुनार बा बेफोर दाउमा दाउसा बेफोर गासैबो आथोनारि आजायनायाव गोग्लैजोबो आरो जों दा बे खोन्दोआव बेयावखौ जोङो बेनि सायाव डिसकास खालामगोन जे फोलेरफारि माने माबोरै फोलेरफारिफोरा फेमिलिफोरा डेभेलप जाबोखो गोदो फोलेरफारि मा अबस्था दंमोन आरो बेफोरनि फारि जौगानायफोरा मा बेखौ जोङो बे भिडिअनि बा बे लेसननि गेजेरजों सावरायनो हागोन बेनिफ्राय दा बे फार्स्ट पेराग्राफआव बेखौनो बुंदों बेनिफ्राय जों दा नेक्स्ट उननि पेराग्राफआव मा दङ बेखौ नायनोसै दा बेनिफ्राय नेक्स्ट मा बुंदों नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों बे मोनसे गोदान टपिक बे जाबाय आजायनाय समाव रोखोम थुबुर जानाय दा आजायनाय जायोब्ला माबोरै रोखोमफोरा माने भेराइटि माबाफोरा नुजायो रोखोमफोरा नुजायो होनना बुंदों दा बेवहाय नोंथांमोना बेवहाय मोनसे मा पिक्चार नुनो मोनदों बे जाबाय मानि पिक्चार बेवहाय जाबाय बेक्टेरिया होदों दा नैबे मोनसे गिबि बेक्टेरिया आरो बेबायदि बेक्टेरिया बेबायदि बांलांनानै आरो बेबायदि मोनब्रै बेक्टेरियासिम जोङो सोलायनायखौ नुनो मोनदों माब्रै बेक्टेरिया सोमजियो होनना बुंदों आरो बेफोरनि जा महर नाथाय थामहिनबा बिसोरनि महरा एसे बेलेग बेलेग नोंथांमोना बेवहाय कालारखौ जुदि नायोब्ला एसे आलादा आलादा जानाय नुनो मोनो दा बिनि कालारा बेजों गोरोबा नैनि कालार बेखिनानि मोनब्रैनि जा कालार बेफोर गावजों गाव गोरोबा आरो बेवहाय मा लिरदों बेवहाय जाफुंबोनाय साक्सिडिं होनना बुंदों उन जोलैफोरनि सायाव फारागथिनि सोरजिथाय गोजौआव थानाय गुदि जिबा मानै एखुथा जिब सोरजियो जायनि देहा बुमिना महरसे नाथाय एसे फारागनि दा नोंथांमोना बेवहाय मानै जिबा पार्टिसिपेट खालामबाय आजायनायाव बेनिफ्राय मा बिसोरो मा आजायनायनि उनाव बिसोरनि जा उन जोलैफोर बे उन जोलैफोरनि जा माबाफोरा मा होनगोन बेखौ जा महरफोर बिसोरा मा गावजों गाव गोरोबलायो दा नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों बिसोर मा बेफोर गावजों गाव गोरोबलायाखै दा बेबायदि माने फोलेरफारि जौगाबोयो होनना बुंदों दा बेखौनो फोरमायदों बेवहाय आरो बेथिं मा लिरनाय दङ जों एसे नायनोसै आथोनारि नङि आजायनायाव जानाय बादि मासे एखुथा जिबनि आजायनायखौ सावगारि 9.1 आव होनाय बादि दिन्थिनाय जुदि मासे बेक्टेरियाया गावस्रायो आरो अब्ला सोमजिनाय रिजाल्टेन्ट मानै बेक्टेरिया आरोबाव गावस्रायो दा बेवहाय गिबियावनो मासे गावस्रानानै मा मानै जाबाय आरो बिदिनो फोलेरफारि बांलांबाय थागोन बेखौ बुंदों बेनिफ्राय DNA नमुनानि एसेल' बे मा लिरदों गोरोन्थिनि जाहोनाव सोमजिनायफोरनि गेजेराव जोबोद एसेल' फाराग जायो जेखि जाया जुदि जों फोलेरफारि आरजिनाय खान्थिखौ सावरायो अब्ला जों सोलोंनो हागोन दि आथोनारि आजायनाय जायोब्ला गेदेर फारागथिया सोमजिगोन दा जेब्ला बेफोर गासैबो मा आथोनारि नङि आजायनायाव गोग्लैगोन आरो जेब्ला बेफोर आथोनारि आजायनाय जागोन अब्ला बेफोरनि फोलेरा जोबोर गिदिर जागोन होनना बुंदों गिदिर फारागथि जोङो मोननो हागोन होनना बुंदों
आरो बेवहाय मा लिरदों मोनसे हारिसानि बेफोर गासैबो रोखोमा बेसोर थानाय आबहावायाव समानै थांना थानायनि खाबु दंना रोखायै नङा रोखोमनि आखुथायनि सायाव सोनारनानै गुबुन गुबुन एखुथा जिबफोरा बायदि रोखोमनि खाबुफोर थायो सिगाङाव जों सावरायनाय बायदि बिदुंखौ सहायनो हाग्रा बेक्टेरियाफोरा बिदुंनि गुथालाव साबसिनै थांना थानो हायो जों उननि थाखोफोराव सावरायगोन दि आबहावायारि जाहोग्रा फेक्टर्सफोरजों रोखोमफोरनि सायख'नाय फारि जौगानाय बिखान्थिनि बिथाखौ दायो आरो बेवहाय मा फोरमायदों जे जायखिजाया जिबफोरनि जा स्ट्राक्चार एबा दाथायफोरा माबोरै चेन्ज जायो बेफोर जाबाय इनभाइरनमेन्टनि सायाव डिपेन्ड खालामनानै हमना ला बबेबा मोनसे जायगायाव जुदि इनभाइरनमेन्टआ एसे आलादा जायोब्ला अब्ला बे ओनसोलाव थानाय जिउआरिफोरनि महर बा दाथायफोरा एसे आलादा जागोन दा हमना ला जोङो दा मानसिखौनो बुंनोसै साप'ज दा जोंनि जा आसामनि बा इण्डियानि बा बे जोंनि एसियानि मानसिफोरनि गाबा जाबाय जोङो गोमो गाब नुनो मोनो मानसिनि गाबखौ बाट जेब्ला जों साउथ आफ्रिकानि मानसिफोरजों रुजुयो बिसोरनि गाबा जाबाय एसे गोसोम मानसिनि कालारा जाबाय एसे गोसोम दा बेफोर मानि थाखाय जादों बेफोर जाबाय इनभाइरनमेन्टनि थाखाय जादों बिसोरनि इनभाइरनमेन्टआ एसे आलादा आरो जोंफोरनि इनभाइरनमेन्टआ एसे आलादा जानायनि थाखाय जों मानसिनि जा गाब बेफोरखौ जों एसे आलादा आलादा जानाय नुनो मोनो आरो बेफोरनि जा जिउआरिफोर बेफोर जिउआरिफोरनि महरनि बा दाथायफोराबो एसे आलादा आलादा जायो होनना बुंदों आरो दा बेवहाय जोङो बेखौनो डिसकास खालामगोन बे फोलेरफारि जौगानाया माबोरै बेबायदि जाबोदों आरो फैयै फैयै बेसिमहालागै माबोरै नैबे थासारिखौ मोनफैनो हादों बेखौ जोङो बे चेप्टारनि गेजेरजों सोलोंनो हागोन बेनिफ्राय दा नोंथांमोना बेवहाय माखासे बेवहाय मोननै कुइसन नुनो मोनदों स' बेफोर कुइसनखौ जों उनाव डिसकास खालामगोन आरो जों बे चेप्टाराव अनलि इम्परटेन्टखौल'सो सोलोंगोन एबा फोरोंनाय जागोन आरो बेवहाय नोंथांमोना दा मा नुनो मोनदों 9.2 फोलेरफारि हेरिडिटि होनना बुंदों इंराजियाव बेवहाय मा लिरदों दासिम आजायनाय बिखान्थिनि रोखा फिथाइया जाबाय महरसे बुहुमनि एखुथा जिबफोरनि उन जोलैखौ थाहोनाय थामहिनबा फोलेरफारिनि मिनिङा मा जोङो एखे हारिनिनो उन जोलैफोरनो थारमाने गालांनाय होनना बुंदों दा बेखौ बुंदों दा बेनिफ्राय बेवहाय मोननैसो मा टपिक दङ फोलेरफारि आरजिनाय लैखोन दा गिबियाव जोङो बेखौ सावरायगोन बेनिफ्राय इनहेरिटेड ट्रेट्स होनना बुङो जोबोद इम्परटेन्ट बेनिफ्राय दा नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों महरसे आरो गोरोबिफोरा थारै मा बुजायो दा बेवहाय मा नुनो मोनदों माब्लाबा जोङो महरसे आखु एबा गोरोबिफोर आखुफोरखौ जोङो नुनो हायो दा बेफोरनि जोङो सोमोन्दै डिसकास खालामगोन बेनिफ्राय जों मिथिगौदि सासे गथ'आ सासे मानसिनि गासैबो गुदि महरा थायो जेखि जाया बे नायना बिमा बिफाफोरनि बादि नङा आरो सुबुं सानखोआ मोनसे रोखोमनि सोमोन्दोखौ दिन्थियो हमना ला जों गथ'नि बाथ्राखौनो जों साननो हायो बे गथ'नि जा मानसिनि दाथाय बा महर बियो सासे बा बिमा बिफानि महरफोरजों गोरोबफानो बेखौ होनना बुंदों दा बेफोर मानि थाखाय जादों फोलेरफारि आरजिनाय लैखोन बेनि सोमोन्दै जों डिसकास खालामब्लानो हमनो हागोन बेवहाय मोनसे मावफारि होदों थाखोआव गासैबो फरायसाफोरखौ खोमाखौ नायजों अबजार्भ खालामनो होदों फरायसाफोरनाव खोमा लद्रा इयारलब्स गोनां एबा गैयै गांसे फारिलाइ थियारि खालाम आरो साफ्रोमबो फरायसानि मोनफ्रोमबो जौखोन्दोखौ सानना दिहुन थाखोआव साफ्रोमबो फरायसानि बिमा बिफानि खोमा लद्रानि बागै मिथिना ला साफ्रोमबो फरायसानि खोमा लद्रानि रोखोमखौ बिसोरनि बिमा बिफानिफ्राय रुजुना नाय बे साखि एभिडेन्सनि सायाव बिथा खालामनाय खोमा लद्रानि फोलेरारियै आरजिनायनि थाखाय मोनसे जाहोन जानो हाथाव खान्थिखौ सुबुरुन हो दा नोंथांमोनखौ मा खालामनो होदों नोंथांमोननि जा थाखोआव थानाय फरायसा बे फरायसाफोरनि खोमाफोरखौ नायनानै खोमाफोरनि जा महरफोरखौ दाथायफोरखौ नायनो होदों आरो बेफोर दाथायफोरा बिसोरनि जा बिमा बिफानि खोमाजों रुजुना नायनो होदों आरो मा जोङो फारागथि नुनो मोनगोन बेखौ माने मोनसे आनजाद नायनो होदों नायबिजिरनो होदों स' नोंथांमोना बेखौ खालामना नायनो हायो आरो बेनिफ्राय मा बुजिगोन बेनिफ्राय जोङो बेखौनो बुजिनो हायो जे फोलेरफारि आरजिनायाव मा सोमजियो एखे जाय माने बिमा बिफानिफ्राय माने फोलेरफारि बाहागो बेनिनो माने बेनि जा फिसाफोर बेनिनो महर लागोन होनना बुंदों बेखौ होनना बुंदों बेवहाय बेनिफ्राय आरो बेवहाय मा नुनो मोनदों नोंथांमोना लैखोननि ट्रेड फोलेरफारि आरजिनायनि थाखाय खान्थिफोर दा बेवहाय मोननैसो खान्थि दङ बे जाबाय गिबियाव नोंथांमोना मा नुनो मोनदों मेन्डेलनि बिहोमाफोर दा मेन्डेलनि बिहोमाफोरा जोबोद इम्परटेन्ट दा बेवहाय मा होनाय दङ जोङो एसे फरायनोसै मानसिनाव बिब्दि लैखोनफोरनि फोलेरफारि आरजिनायनि थाखाय खान्थिफोरा जादों थारै सानैबो बिमा आरो
बिफाया गथ'निसिम जिनारि जेनेटिक बेसादनि समान बिबाङै बाहायजानाय बिहोमाया सोमोन्दो गोनां। बियो बुजायोदि मोनफ्रोमबो लैखोनखौ गासैबो बिमा आरो बिफानि DNA गोहोम खोख्लैनो हायो। बेबायदि मोनफ्रोमबो लैखोननि थाखाय साफ्रोमबो गथ'नियाव मोननै सोलायनाय भार्जन थागोन। अब्ला गथ'नाव नुनाय लैखोना माबायदि जागोन? दा बेनिफ्राय जोङो मा मोननो हादों? DNA। दा DNA फुलफर्मखौ नोंथांमोना मिथिखागौ। आरो बे DNA बिफानिफ्राय एसे DNA फैगोन आरो बिमानिफ्राय एसे DNA फैगोन आरो बे DNA उननि जा जेनेरेसन फोलेर, बे उननि जा गथ' बे गथ'नाव थांगोन, बेनि बिमानि एसे आरो बिफानि एसे, आरो बेयाव गथ'नाव थांनानै गथ'नि महरा एसे आलादाबो जानो हागौ आरो नङाब्ला मा बे बिमा बिफानि एसे महरफोरा लानो हागौ। बेखौ होनना बुङो। आरो बिसोरनि लैखोना माबोरै जागोन बेखौ जोङो डिसकास खालामगोन। आरो बेवहाय मा लिरदों? बिब्दि फोलेर फारि आरजिनायनि गाहाय खान्थिखौ मेन्डेला दिहुनदों। फार्स्ट माने बेबायदि फोलेर फारिखौ सोर माने बिबुंथि होदोंमोन? मेन्डेल, सासे बे बाय'लजिस्ट होनना बुंनो हायो। बियो मा जिब बिगियाननि सायाव स्टाडि खालामनाय सासे साइन्टिस्ट। बियो बेनि सायाव गिबि आनजाद होदोंमोन आरो बियो गिबियाव मा खालामदोंमोन? बाक्सुखौ दिहुनदोंमोन। दा बाक्सु माने मा जों एसे उनाव मोनगोन। आरो 100 बोसोरनि आगोलनिफ्रायनो बेनि माखासे आनजादखौ नायनो गोसो होथावना होनना बुङो। दा बेखौ जोङो बिनि आनजादखौ गिबियाव डिसकास खालामसै। दा बे जाबाय मेन्डेल, सासे बे मा जिब बिगियाननि सासे साइन्टिस्ट होनना बुंनो हायो। बियो गिबियाव मा मटर बिफांखौ माने गायनाय समाव माबोरै फोलेर फारि जायो बेखौ बियो मा सानदोंमोन। आरो बेबायदिनो नैबे दा जिबनि बेलायावबो जोङो बेखौ बुंनो हायो। बे जिबनि जा फोलेर फारि बांनाय बेखौ बियो होदोंमोन। दा बेनिफ्राय गिबियावनो दा जोङो बिनि जा एक्सपेरिमेन्ट खालामनाय आनजाद बेखौ जोङो सावरायनो नागिरदों। बेवहाय मा नुनो मोनो? मेन्डेला बाहायदोंमोन बागाननि माखासे गुबुन गुबुन फारागथिनि दुथाय गोनां आखुथिनि मटर बिफांफोर, जेरै दुलुर, कुट्रु, खाथ्रा, रिंकोल होनना बुङो बेगर, गोजौ गाहाय लाइफां, गुफुर फान्थाव गाबनि बिबार आरो बायदि बायदि। बिथाङा गावनि आनजादाव मा बुथुमदो? मटर बिफांफोरखौ बुथुमदो, बेनिफ्राय दुलुर, कुट्रु, खाथ्रा जायखिजाया बेगरफोरखौ बुथुमदो आरो गोजौ गाहाय लाइफां, फान्थाव बेफोर बिफांफोरखौ बियो बुथुमदोंमोन। बे गाव जेब्ला आनजाद नायनो नागिरदोंमोन अब्ला बे समाव बियो बेफोर माने लाइफांफोरखौ बुथुमदोंमन आरो मा खालामदोंमोन? बियो गुबुन गुबुन फारागथिनि मटर बिफांफोर लादोंमोन, जेरै फांसे गोजौ लाइफां आरो फांसे गाहाय लाइफां। बिसोरनिफ्राय जोलै प्रगेननि दिहुनदोंमोन आरो गोजौ एबा गाहाय जौखोन्दोखौ सानना दिहुनदोंमोन। आरो बियो मा गावनि जा आनजाद बेखौ नायफुंनो थाखाय, नायबिजिरनो थाखाय बियो मटर बिफांखौ सेलेक्ट खालामदोंमोन आरो मटर बिफांनि मादाव बियो मा लादोंमोन? फांसे गोजौ लाइफां आरो फांसे गाहाय लाइफां मटर बिफांखौ लादोंमोन आरो बियो उन जोलै मोनहोनो थाखाय बिसोरखौ मा आनजाद खालामना नायदोंमोन। आरो गिबियाव मा खालामदो? बे सेथियाव गिबि उन जोलैयाव ससे लामा हाफ वे होनना बुङो आखुथायफोर गैयामोन आरो F1 जोलैयाव गेजेरारि गोजौ लाइफां गैयामोन। दा बेयो आनजाद खालामनो मोनबाय। बेवहाय नोंथांमोना F1 जोलैयाव माने गेजेरारि गोजौ लाइफां गैयामोन होनना बुंदो आरो गासैबो लाइफाङा गोजौमोन। दा आनजाद खालामनानै मोनबाय बियो मा फार्स्ट आनजाद खालामनो बियो गासैखौ मा गोजौ लाइफां मोननो हादोंमोन। गासैबो लाइफां गोजौमोन आरो बियो बुजायोदि बिमा बिफानि लैखोनफोरनि मोनसेल' नुजादोंमोन आरो बे गोजौ लाइफांनि मिनिया मा बिमा बिफाफोरनि जा आखुथाय थानाय बेनि मा मोनसेल' लैखोनफोर नुजाथिदोंमोन होनना बुंदो आरो मोननैनि माखासे गलायथायफोरा नुजाथियाखैमोन। बिदिब्ला नैथि सोंथिया जादोंमोन F1 नि उन जोलैनि गोजौ लाइफांफोरा बिमा बिफा उन जोलैनि गोजौ लाइफांनि बायदि रोखोमसेमोन नामा? बेबायदि सोंथि सोंदों। मोननैबो बिमा बिफा लाइफांखौ मोननानै आरो बेफोर F1 गोजौ लाइफांफोरखौ हारसिं नायनांहोनानै आजाय होनो बेखौ मेन्डेलारि आनजादफोरा आनजाद लादों। बिमा बिफा पारेन्टेल लाइफांफोरनि जोलैफोरा थारै गासैबो गोजौ, जेखिजाया F1 गोजौ लाइफांफोरनि नैथि उन जोलै एबा F2 जोलैफ्रा गासैबो गोजौ नङा। दा F1 नि जों नैथि जोलैखौ मा मोननो हादों? बे जाबाय जोबोर इम्पोर्टेन्ट। बे जाबाय गासैबो जोङो गोजौखौ मोननो हादों। बाट जेब्ला F2 सेकेन्ड जेनेरेशनाव मा जादों? बेफोरनि गासैबो गोजौ नङा होनना बुंदों। नैथि जा जेनेरेशन फेमिलि मोनगोन जोङो बेखौ माने बेयो आनजाद खालामनो गोजौ मोननो हायाखै। आरो बेवहाय मा लिरदों?
बेनि सोलाय बिसोरनि 4 बाहागोनि 1 बाहागोआ गाहाय होनना बुंदो आरो बेयो दिन्थियो दि मोननैबो गोजौ आरो गाहाय लैखोनफोरा F1 लाइफांफोरा फोलेर फारियै आरजियो आरो बे F2 जेनेरेशनाव F2 जोलैफोराव मा मोननो हादों 4 बाहागोनि 1 बाहागोखौ मा गाहाय मोननो हादों आरो बेवहाय मोननै गोजौ होनना बुंदों आरो गाहाय लैखोनफोरबो मा मोननो हादों गोजौ आरो गाहाय लैखोनफोर मोननै लैखोननि बेयो मा लाइफांफोर बा उन जोलैफोर मोननो हादों बेनिफ्राय आरो मा लिरबावदों बिदिनो लैखोननि मोननै नमुनाफोरा मोनफ्रोमबो आथोनारि आजायग्रा जिबनियाव फोलेर फारियै आरजियो बिमा बिफानि सायाव सोनारनानै बेफोर मोननैया रोखोमसे आइडेन्टिकेल जानो हागौ एबा फाराग गोनां जानो हागौ सावगारि 9.3 आव दिन्थिनाय बायदि बे आजावनायजों फोलेर फारियै आरजिनायनि मोनसे खिन्थायखौ दिहुननो हायो दा नोंथांमोना बेवहाय मोनसे सावगारि नुनो मोनखाबाय आरो बे सावगारियाव जोङो मा बुजिखो दा नैबे F1 into F1 जोङो मा बेवहाय मोननै मा गिबि जेनेरेशन होनना बुङो फार्स्ट जोङो बेबायदि टेस्ट खालामबाय मेन्डेला बेनिफ्राय बेखौ जोङो F1 आरो F1 बे क्रस खालामनायनि उनाव मोनसे जाबाय गोजौ आरो मोनसे जाबाय गाहाय लाइफां बेबायदि बेयो मा फेमिलि माने आनजाद खालामखांनायनि उनाव बेयो मा मोनदों गासैखौबो मा नै सिङाव नुनो मोनदों नोंथांमोना गोजौ गोजौ नुनो मोननाय जादों बेखौ नुनो मोनबाय आरो नेक्स्ट मा खालामदों नोंथांमोना बेनि डाइरेक्शनखौ नैथिं नुनो मोनदों नेक्स्ट मा बे गासैखौ मा बेयो डाइरेक्शन सिमखौ नोंथांमोना नुनो मोनदों बेखौ जा एक्सपेरिमेन्ट खालामनाय गोजौ आरो गाहायनि लोगोआव जा एक्सपेरिमेन्ट खालामनाय बेनि जा रिजाल्टआ मोनदों मा बेबायदि मोननो हादों दा बेबायदि आरो नेक्स्टआव जोङो मा मोननो हादों नेक्स्टआव नोंथांमोना नेक्स्ट एक्सपेरिमेन्ट खालामखांनायनि उनाव मेन्डेलिफा गोजौ आरो मा बेबायदि गोजौ खालामखांनायनि उनाव बेवहाय मोनसे फैलायबाय आरो बेवहाय मा मोननैखौबो बेयो मा गोजौ लादों गोजौ लानायनि उनाव बेयो एक्सपेरिमेन्ट खालामखांनायनि उनाव मा मोननो हादों बेवहाय मोनब्रैनि मादाव 1 बाहागो थामहिनबा बेवहाय नुनो मोनदों मा जोङो 4 बाहागोनि 1 बाहागो गाहाय होनना बुंदों दा बेवहाय नोंथांमोना बेखौ नुनो मोनदों आरो मोनथामानो जाबाय मा बे जाबाय गोजौ बेबायदि लाइफांफोरखौ बियो मोननो हादों दा बेखौ माने मेन्डेलिफा गिबि आनजाद नायदोंमोन बेनिफ्राय आरो बेवहाय मा लिरदों मावफारियाव सावगारि 9.3 आव जों मा आनजाद खालामब्ला मिथिथारगोन दि F2 उन जोलैयाव थारै TT बेनिफ्राय आरो TT लैखोन जथायफोर कम्बाइनेशननि मोनसे 1:2:1 रुजुथाय थायो आरो बेवहाय मा लिरदों दा बेखौ फरायनोसै जों बेनि बेखेवनायाव मोननैबो TT बेनिफ्राय TT नैबे जाबाय केपिटेल TT होनना बुंदों आरो बे जाबाय मा मोनसे केपिटेल T आरो स्मॉल t आरो बेवहाय केपिटेल TT आ मा फोरमायदों मोननैबो माने गोजौखौ फोरमाय केपिटेल TT माने नुनो मोनदों बे जाबाय मोननैबो मा गोजौखौ फोरमायदों आरो बे जाबाय गोजौ आरो गाहाय बेबायदि थागोन बे T केपिटेल T आ गोजौ आरो बेवहाय मा गाहाय थागोन माने मोननै लाइफाङा मोनसे जागोन गोजौ आरो मोनसे जागोन गाहाय बेखौ फोरमायदों बेनिफ्राय आरो बेवहाय TT ल नुनो मोनदों बे जाबाय अनलि गाहायखौल फोरमायो आरो बेनो गुबुन रावै T नि मोनसेल आलादा नमुना कपिया गोजौ लाइफां दानायाव थोजासे जेराव मोननैबो नमुना T जायोब्ला लाइफाङा गाहाय जायो आरो जुदि नैबायदि अनलि मोननैबो मा TT ल जायोब्ला बेनि रिजाल्टआ मा मोनगोन जोङो बेनि रिजाल्टआ T मोननो हागोन जोङो लाइफांखौ गाहाय मोननो हागोन बेनिफ्राय आरो केपिटेल T बायदि लैखोनफोरखौ गादबनाय लैखोन बुंनाय जायो आरो जा नैबे केपिटेल T बे केपिटेल T खौ जोङो मा बुंनो हायो गादबनाय लैखोन डमिनेन्ट ट्रेड होनना बुंनाय जायो जेराव जायफोरा स्मॉल t बायदि आखु दिन्थियो बेफोरखौ गादब जानाय लैखोन रिसेसिव ट्रेड बुंनाय जायो आरो स्मॉल t खौ मा बुंनाय जायो गादब जानाय लैखोन आरो बेखौ मा बुंगोन केपिटेल T खौ गादबनाय लैखोन होनना जोङो स' बेनिफ्राय जोङो मा मोननो हादों नोंथांमोना सावगारि 9.4 आव बबेखौ गादबनाय आरो बबे मोनसे गादब जानाय लैखोन सानना दिहुननो हादों नैबे पिक्चारखौ नायनानै नोंथांमोना बुंहरब्लानो जाबाय मोनसेयाव बेनिफ्राय आरो बेवहाय मा लिरदों मा जागोन जेब्ला मटर लाइफांफोरा मोनसेनि सोलाय गावजों गाव जोनोम जाहोनाय समाव मोननै गुबुन गुबुन आखुथाय दिन्थियो बेबायदि मोनसे कुइसन सोंदों आरो बेनि रिजाल्टखौ एसे उनाव मोनगोन जों गुबुन बेगर गोनां फांसे गोजौ लाइफां आरो कुट्रु कुट्रा बायदि नुनाय बेगर गोनां फांसे गाहाय लाइफांनि गेजेराव जोलैया मा जागोन कुट्रु कुट्रा माने बेबायदि माने मोजां नङै बेगरनि जोलैफ्रा मोजां नङै बेखौ होनना बुङो
बेजों आरो जुदि दुलुर बेगर गोनां फांसे गोजौ लाइफांजों जुदि मा खालामबा फोलेरफारि बांहोयोब्ला बिसोरनि जा रिजाल्टआ उन जोलैया माबायदि जागोन होनना सोंदों बिसोर गासैबो दुलुर बेगर गोजौ लाइफां जागोन होनना बुङो आरो रिजाल्टआ मा मोनगोन जेब्ला कुट्रु खाथ्रा आरो दुलुर बेगरखौ जोलै बांहोनो थाखाय मा आनजाद खालामनाय जायो अब्ला बिसोरनि रिजाल्टआ जागोन गोजौ लाइफां जागोन गोजौ आरो दुलुर बेगरफोरा बेबायदिनो गादबग्रा लैखोनफोर आरो बे जा सोमजिनाय गोजौ आरो दुलुर बेगरफोर बेखौ मा गादबग्रा लैखोनफोर होनना बुंदों नाथाय मा जागोन जेब्ला बेफोर F1 जोलैखौ हारसिं हायना नांनायजों F2 जोलैखौ सोमजिहोनो बाहायनाय जायो मोनसे मेन्डेलारि आनजादा दिहुनगोन दि माखासे F2 जोलैया दुलुर बेगर गोनां गोजौ लाइफां आरो माखासे कुट्रु खाथ्रा बेगर गोनां गाहाय लाइफां थेवब्लाबो बेयाव माखासे F2 जोलैया गोदान गलायथाय दिन्थियो आरो जेब्ला नोंथांमोना बा मेन्डेलिफा बेयावहाय मा खालामदोंमोन कुट्रु खाथ्रा आरो मोनसे मा गोजौ लाइफां लानानै बेयो आनजाद खालामनायनि उनाव मोनसे मा बेयो गाहाय लाइफांखौ मोननो हादों आरो बेनिफ्राय मा लिरदों थेवब्लाबो बेवहाय माखासे F2 जोलैया गोदान गलायथाय दिन्थियो बेफोरनि खायफाया गोजौ जानो हागौ नाथाय कुट्रु खाथ्रा बेगर गोनां जेराव गुबुनफोरा गाहाय जानो हागौ आरो जा जों लानाय दुलुर बेगरफोर बेसोरनि रिजाल्टआ मा अराय मा जागोन बिसोरो गोजौ जागोन होनना बुंदों आरो जा कुट्रु खाथ्रा मोजां नङै जोलैफोर बिसोरनि जा रिजाल्ट बेखौ जोङो गाहाय मोननो हागोन बे लाइफांफोरा गाहाय जागोन नाथाय दुलुर बेगर गोनां आरो किन्तु मा दुलुर बेगर गोनां जागोन बेबायदिनो गोजौ गाहाय लैखोन आरो दुलुर बेगर कुट्रु खाथ्रा बेगर लैखोनफोरा उदाङै फोलेरफारि आरजिनाय इनहेरिटेन्स गुबुन मोनसे बिदिन्थिखौ नोंथांमोना सावगारियाव बेयाव नायना लानो हागोन नैयाव सावगारि मोनसे होदों दुलुर गोथां बेनिफ्राय कुट्रु खाथ्रा गोमो मोननैबो मा आनजाद खालामखांनायनि उनाव मा मोननो हाखो जोङो बेवहाय दुलुर गोमो थामहिनबा जोङो रिजाल्टखौ मा दुलुर लाइफांखौ मोननो हादों बेनिफ्राय नैयाव मा लिरदों बेखौ जों एसे नायनोसै बेनिफ्राय नैयाव नोंथांमोना मा नुनो मोनदों बेफोर लैखोनफोरा माबोरै फोरमाय जायो होनना बुङो दा गोजौनि जा लैखोनफोर नुबाय जों दा बेफोर लैखोनखौ जोङो नैबे बे पेराग्राफखौ नायोब्ला जों मोननो हागोन बेवहाय मा लिरदों फोलेरफारिनि आदबा माबोरै मावफुंजायो जिबख्रिया प्रटिन दानायनि थाखाय जिबख्रियारि DNA खौरांनि फुंखा दा प्रटिन दानायाव नैबे DNA गाहाय खामानि मावगोन बेनिफ्राय मोनसे प्रटिननि थाखाय खौरां जगायग्रा DNA नि मोनसे खोन्दोखौ बै प्रटिननि जिन होनना बुंनाय जायो दा जिन माने मा नैबे DNA नि मोनसे बाहागो मोनसे खोन्दोखौ होनना बुंनाय जादों बेनिफ्राय आरो जायखौ जों बेयाव सावरायदों बेफोर प्रटिन आखुथायफोरखौ माबोरै सामलायो दानिया बिदिन्थि महरै गोजौ जानाय मोनसे आखुथायखौ लानोसै जों मिथिगौदि लाइफांफोरा बारायनायखौ जाहोनो हाग्रा हर्मन थायो बिदिब्ला लाइफांनि जौथाया मोनसे थि लाइफां हर्मननि बिबांनि सायाव सोनारनो हायो लाइफां हर्मन दानायनि बिबाङा बेखौ दानाय बिखान्थिनि उदायथिनि सायाव सोनारो दानिया बे बिखान्थिनि थाखाय मोनसे गोनां एन्जाइम दं होननानै सानना ला जुदि बे एन्जाइमा आखा फाखायै मावो माखासे हर्मना दाजागोन आरो लाइफाङा गोजौ जागोन बे नामा लाइफांनि गोजौ जानाय माबाफोरा मानि थाखाय जागोन नैबे हर्मननि थाखाय जागोन होनना बुंदों आरो जुदि जिना एन्जाइमनि थाखाय मोनसे सोलायनाय एल्टारेशन जाय बे एन्जाइमखौ खम उदायथि गोनां खालामगोन हर्मननि बिबाङा खम जायोब्ला मा जागोन लाइफाङा गाहाय जागोन दा बेखौ इम्पर्टेन्ट जुदि हर्मना मा गोजौ जागोन बा DNA निफ्राय फैनाय जा हर्मन बे जुदि बांद्राय जायोब्ला मा लाइफांनि आखुथाया मा जागोन जोङो गोजौ लाइफांखौ जों मोननो हागोन आरो जुदि हर्मननि बिबाङा खम जायोब्ला बा बिमा बिफानिफ्राय फैनाय जा हर्मनफोर दा बेफोर जुदि खम जायोब्ला लाइफाङा मा गाहाय जागोन बेखौ गोसोआव लाखि दा बेनो बे पेराग्राफनिफ्राय बेखौनो बुंदों आरो बेबायदिनो जिनफोरा आखुथाय एबा लैखोनफोरखौ सामलायो बेबायदिनो जोङो जिनफोरनि बे खामानि मावनायफोरा मा नेक्स्ट जेनेरेशन नेक्स्ट माने उननि जोलैफोरनि जा आखुथाय आरो लैखोनफोरखौ माने सामलायो होनना बुंदों बेनिफ्राय आरो मा लिरदों जुदि मेन्डेलारि आनजादफोरनि बेखेवनायफोरा जों सावरायनाय बायदि थार अब्ला आथोनारि आजायनाय समाव सानैबो बिमा बिफाया उन जोलै प्रग्रामनि DNA समानै बिहोमा थाथारनांगोन सिगांनि खोन्दोआव बे आयदाखौ जों सावरायबाय नोंथांमोना सिगांनि लेसनाव मोनबोखादों चेप्टार 8 आव स' नोंथांमोना बे चेप्टार 8 जोंनो बे सोमोन्दो गोनां बे जाबाय आथोनारि आजायनाय आथोनारि नङि आजायनायनि सोमोन्दै मोनबोदों चेप्टार 8 आव बेनिफ्राय जुदि सानैबो बिमा बिफाया उन जोलैनि लैखोनखौ थि खालामनो हेफाजाब होनो हायो सानैबो बिमा बिफाया थारैनो एखे जिननि मोनसे नमुना बिहोमा होनांगोन
हमना ला बिमा बिफाया मा खालामनांगोन उन जोलैनि एखे लैखोन माने एखे केरेक्टार जुदि मोननो गोनांब्ला मा खालामनांगोन बिसोरनिफ्राय एखे जिननि मोनसे नमुना बानायनांगोन होनना बुंदों बे एखे जिननि नमुना थाब्लासो उन जोलैनि लैखोनाबो मा बिसोरनि बायदि आखु दिन्थिगोन लैखोनफोर दिन्थिगोन होनना बुंदों बेयो फोरमायदि मोनफ्रोम बिमा बिफानिफ्राय फारियै आरजिनाय फांफ्रोमबो मटर लाइफाङा गासैबो जिननि मोननै थुबुर थाथारनांगौ मोननै थुबुर माने माखौ बुंदों बिमानिफ्राय आरो बिफानिफ्राय बेबायदि जिननि बेनि एसे मोननै थुबुर थाथारनांगौ आरो खामानि मावनायनि बे आदबनि थाखाय मोनफ्रोमबो जोनोम जिबख्रि जार्म सेला मोनसेल' जिननि थुबुर थाथारनांगोन देहानि गासैबो गुबुन जिबख्रिफोराव थानाय सरासनस्रा मोननै नमुनानिफ्राय जोनोम जिबख्रिफोरा मोनसेल' एखुथा जिननि थुबुरा माबोरै दायो जुदि जोलै लाइफांफोरा मोनफ्रोमबो बिमा बिफानिफ्राय मोनफाल' एखुथा आबुं जिननि थुबुर सेट फोलेरफारियै आरजियो अब्ला सावगारि 9.5 आनजादखौ मावनो हानाय नङा आरो जुदि मोनसेल' मा आखुथाय थानाय जुदि बा मोनसेल' जिननि जुदि थुबुर जायोब्ला नैबे जा नोंथांमोना बेवहाय पिक्सार नुनो मोनदों बे पिक्साराव जा नुनो मोननाय रिजाल्टफोर बेखौ जोङो फोरमायनानै होनो हानाय नङा होनना बुंदों आरो मानोना मोननै आखुथाय आर आरो वायाव गावजों गाव सोमोन्दो थानाय लिंक आरो बेसोरखौ उदाङै फोलेरफारियै आरजिनो हाया बेफोर थारै बेखेव जायोदि मोनफ्रोमबो जिननि थुबुरा थायो डिएनए नि दोंसे एखुथा गोलाव खुन्दुं बायदि नङा नाथाय आलादा उदां थुख्रा बायदि मोनफ्रोमखौबो दोंसे क्रोमोजोम बुङो आरो जों मोनसे मा खुन्दुं बायदि गोलाव नुनो मोनगोन बेखौ जोङो मा क्रोमोजोम होनना बुंनाय जादों आरो जोबथारनायाव नोंथांमोना मा मोननो हागोन बिदिनो बिमा आरो बिफानिफ्राय मोनफायै फैनाय मोनफ्रोमबो जिबख्रिया मोनफ्रोमबो क्रोमोजोमनि मोननै नमुना थायो थामहिनबा बिमानिफ्राय एसे थागोन आरो बिफानिफ्राय मा एसे क्रोमोजोम फैनानै उन जोलैनो माने फोलेर बांनायाव बेबायदि हेल्प होगोन मोनफ्रोमबो जोनोम जिबख्रिया मोनफ्रोमबो जरानिफ्राय मोनफा क्रोमोजोम लायो आरो बेफोर बिफा गुदि एबा बिमा गुदिनि जानो हागौ जेब्ला मोननै जिबख्रिफोरा लोगो नाङो बिसोर जोलैनि क्रोमोजोमनि सरासनस्रा अनजिमाखौ सिगांनि बायदि गायसनफिनो होनना बुंदों रिस्टोर होनना बुंदों आरो हारिसाफोरनि डिएनए खौ दिदोमै लाखिनो नंगुबै खालामो बिदि फोलेरफारि आरजिनायनि मोनसे आदबा मेन्डेल आनजादनि फिथाइखौ बेखेवनाय दा मेन्डेला बेबायदि आनजाद खालामदोंमोन गिबियाव बे मटरफोरखौ बे आनजाद खालामनानै बेबायदि आजायनाय जिवारिनि बेलायावबो आथोनारि आजायनायनि बेलायावबो बेखौ मोननो हादोंमोन होनना बुंदों बेनिफ्राय आरो बे आथोनारि आजायग्रा गासै जिबफोरजों बाहायजायो होनना बुंदों दा मेन्डेलिफा जा मटरनि बेलायाव मटर लाइफांनि बेलायाव आनजाद खालामनानै नायबाय दा बेनि जा रिजाल्टफोरा नैबे आथोनारि आजायग्रा लाइफांफोरजों बाहायजायो होनना बुंदों नाथाय आथोनारि नङि आजायग्रा जिबफोराबो फोलेरफारि आरजिनायनि एखे रोखोमनि खान्थिफोरखौ मानियो बिसोरनि फोलेरफारि आरजिनाया माबोरै मावफुंजायो नों दिहुननो हागोन ना बेयाव नोंथांमोनखौ कुइसन सोंदों आथोनारि नङि आजायनाय फोलेरफारिया माबोरै जागोन फोलेरफारि बांनायाव माबायदि जागोन माबायदि आखुथाय नुनो मोनगोन बेफोरखौ लिरनो होदों एबा सावरायनो होदों थाखोफोराव बेनिफ्राय दा आथोन थि खालामनाय सेल्फ डिटारमिनेशन बेखौ जोङो उननि पार्टआव डिसकास खालामगोन स' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबोरै नांदों लाइक खालाम कमेन्ट खालाम जों उननि भिडिअआव नोंथांमोनखौ थाबैनो लोगो मोनगोन थेंक इउ स' नोंथांमोना नुनो मोनबाय दे नै भिडिअआ जोंनिया माबोरै जाखो स' नोंथांमोना जुदि भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला बा सोलोंनाय बायदि मोनदोंब्ला नोंथांमोना प्लिज जोंनो अननानै नोंथांमोना लाइक बटनखौ थुनानै हो आरो मायबाफोर सोंनो दङब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव सोंनो हागोन सिम्पलि जों नोंथांमोननि एन्सारखौ सानफ्रोमबो होनो गारनाय थाबैनो होनो गारनाय जों सानफ्रोमबो रेडिखा नोंथांमोना बेबायदिनो जोंनो सोंहरबाय थानो हागोन आरो नोंथाङा जुदि चेनेलाव जुदि गोदानबा जोंखौ सापर्ट खालामोबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो बे नटिफिकेशन बेलखौ थुनानै हो जाहाथे गोदान भिडिअ होनायखौ नोंथाङा नुनो मोनो स' बे भिडिअनि गेजेरजों जों नोंथांमोननिफ्राय दा बिदाय लानोसै गोदान भिडिअ नोंथांखौ जोङो थाबैनो लोगो मोनफिनगोन होननानै बे भिडिअनिफ्राय बिदाय लानोसै स' गोजोनथों लोगोफोर बाय बाय